Returning Movement Committee 5 June Shalmariwa Assam Agartala Lama Gasuna Tomani Roshaway Nahalakya Jar Shalo Koktum Panda Klaimani Vicente 5 June Shalmarini Lahar Kasuna Tomani Roshazaka Hinishaka Deprived Returning Movement Committee ni Adongrok Thane 13 June Shalmariwa Montrokra by Borok Koklama Achuklainai de Borokni Shanmungrokno Montri Okrani Yathani Yafarzakai The Borokni Shanmurong Montri Okrani Thani Yafarzakai Borokni Shanmuro Montri Okrani Thani Yafarjakoni Yakolobo Shanmung Shupung Jayake Hano Hai Lahar Kashnani Tang Batang Niwan Shumuk Naharjaknai Hini Shaka the 21 June Shalmariwa Hano Hai Lahar Kashujaknai Hini Shaka Deprived Returning Movement Committee ni Adong Omritria Tinio Sung Sini Deprived Returning Movement Committee যে কমিটি ni tuye chung kaisa press meet raikha ang sini electronic media এবং স্পেশাল সোশ্যাল মিডিয়া যতন হামবাই সিনি তিনিও অ প্রেস মিট ওখা जों थांनाय कय एक मासनि सिगाङाव कय एक सप्ताहनि सिगाङाव जों कायसा आगरतला आसाम रुटनो लाहार कासनानि बागै जों चिठी रायलायखा बेखौ अ चिठी रिमानि परे अबनि उलो हंखाय जोंनि बुकुंबारानि ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर नि चेम्बार वो जोंनो मीटिंग रिंखा मीटिंग रिंगवे मीटिंग आचक लायखा सिद्धांत नाखा सिद्धांत लामानि परे जों मानिया ओ मीटिंग नि सिद्धांत कोनो उंलिया जोंनि दाबि मिलिया ओंखा हंखाय जों अब जोंनि आन्दोलन जों रसायनाया जों आन्दोलन तंनाय 5 तारिखआव जों आन्दोलन खायनाय हिनो जों फायहायनो फायफिउ लायखा ओंखा फायमानि उलो सालसानि परे 1 तारिख जून वखाय जों खबर तैसा मांखा ट्राइबल वेलफेयर नि डायरेक्टर जुनो टेलीफोन नि माध्यमे न जुनो खबर इका ब बाहायके खबर हिमालय सिनी त्रिपुरानि सीएम मंत्री ओकरा ब जुनो काबखा बिनि चेम्बारवा जुनो तुयै मीटिंग आसमानि बागै नावनि जे 9 दफा दाबि तुयै आंबाय आलोचना माख्लायनाय मीटिंग माख्लायनाय हिनै बका बकजाक 13 तारिख जून 2022 ठीक फुंनि 10टा समयनि बिसिङाव जों मीटिंग आजक लायनाय आबुनि बागै तिनि जोंनि अफ्रेस तामन बागै माखिका जों जोंनि खना 5 तारिखनि बिसिङाव फुंनि 8टानि सिमना जों लाहार कासना दंमाने अ लाहार कासनानो जों दाबो मुख्यमंत्रीनि बुखुंनि कौ खनाया सा पर्यन्त जों कासलाया दंग्रानाय आबादत ओंखाय जों आबनो उइद्र खालाया जोंनि हिंखाय मूल अब्र जदि बिनि बुखुनि कौ खनावै जों बाय खाबिलाया हिंखाय जों 21 तारिख जून हिंखाय जों हायनो जोंनि आन्दोलन खालायनाय लाहार कासनाय एके बनि आबादत ताबुक जरा जोंनो एत बसर जों बारबानो आन्दोलन खायो तबनो मुख्यमंत्री वाइसापनो मंत्री ओकरा रचनो रियाखो इनके ताबु हिंखाय तो ठीक 13 तारिख जून फुंनि 10टावनो जोंनो टाइम टेबल रिवैनो मीटिंग दाखोका ओंखाय बिनि बुकुंनि किसा कौनो खनाग्राना नांगौ आबुनि बागै जों अ कौ खनापायै जों आन्दोलननि बागै तैसा सिद्धांत नालायफिनाय जदि हामिया जोंनि बागै कोनो खाबिलाया ओंखाय जों ठीक 21 तारिख जून वनो जों हाय चम्पकनगर लाहार कासनानि बागै जों दियारनो दाबो बतंख आबुनि बागै डेट न सिमि पिसायो जोंनि आन्दोलन केन्सेल खालाया जों तब जोंनि त्रिपुरानि अग्रासा ब रेइन तंखाबा बनि कौनो खनाग्रानाय किन्तु अर काहाम जोंनि आसास बरखा जोंनो रिनान बागै जोंनि जे मान थाइनो रिनान बागै ब आसास रिवै जदिसे जोंनि बागै सब किसु काहाम खालायनानै जों आसास माखा हंखायबा जों लाहार कासयाफोरनो तंमानो बा हामिया खबर मांखा हंखाय जों किन्तु लाहार कासनानि आबो तंनाय हायनो तंफिनाय जों 21 तारिखआव कासलायसिनाय हिनो जों सिद्धांत नालायजाक दाबो आसुनो तिननि खबर तिनि अरचिनि हायमानजाक फायनाय प्रेसिडेंट DRMC डिप्राइव्ड रिटर्निंग मुभमेंट कमिटिनि प्रेसिडेंट दुर्बल साधन जमातिया ओंखाय आं निजस्व दङ अमृतिया ओंखाय जेनेरेल सेक्रेटारि डिप्राइव्ड रिटर्निंग मुभमेंट कमिटिनि DRMC नि जेनेरेल सेक्रेटारि
convener tongo yango Sopon Kumar Jomatia okai DRMC ni convener. Ingke tei chini member kubang mano phaileo.